मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन जोङो बयबो मोनजोबखाबाय नैबे आपडेट्सखौ थेवबो आङो लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना इन्टारेस्ट थानायफ्रा नायलांनो हागोन गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ आङो जासिहरग्रोनाय थाबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दङ जानांगौ निस्सय आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेट्सखौहाय फारि फारि होलांदिनि जोंहा सेथि आपडेट्सआवनो थागोन हाग्रामा महिलारि साराहाय जितु इलेक्सननि सिगाङाव जेरैबायदि माने खोथाफोर होलांदोंमोन दा बेखौ मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो मिथिनो मोनदों बेवहाय इउथ्सफोरनि लाइमोनफोरनि थाखायना सेंग्रा सिख्ला जितु माने मा मोनसे होयो सरकारा माबा मोनसे ना जौगानायनि माबा मोनसे खामानि दामानिफोरखौथ' आरो होनांगोन नङा होनबा नङाब्ला जौगानायनि जायगायाव गाहायथिंसो गोदोनानै थागोन दा इउथ्सफोरनि थाखाय जितु होगोन बेखौबो हाग्रामा सरकारा मावनो थांगासिनो दङ जानांगौ निस्सय जोङो मिथिनो मोनदों आरो साংবাদিকफोरनि सिगाङावबो शेयार खालामलांखाबाय हाग्रामा साराहाय आरो जोङो मिथिनो मोनबावदोंमोन जितु बेखार लाइमोनफोरनि थाखायसो ना मासो आङो बेखौ बांद्राय मोजाङै मिथिला 2 लाख रां जेरावनाखि 1 कौटि ना बे रांखौहाय एक्चुअली सोर मोनगोन मोना बेखौ मिथिया बेखौबो माने फेब्रुवारियावहाय जोङो मोनगोन होननानै मिथिनो मोनदों किन्तु दा पार्टियाव थानायफोरासो मोनगोन ना सोरबा बेकार इउथ्सफोरा मोनगोन आङो दासिमबो बेखौ एथबां माने कनफार्म नङा आरो अलरेडि बोरैबाबा माने बियो लिस्टफोराबो आउट जाजोब्बायसो जानांगौ निस्सय माने नाम साम फैजोबखाबायसो जानांगौ खालि माने फैसाखौल'सो मोनाखै जानांगौ निस्सय ना बेहाय बुंनो हाया मोनगोन मोना सोर मोनगोन सोर थागोन না दा बेखौ समाजै खिन्थागोन দেরিকে হলেও আমি আজি আমাৰ বিপিএফ দলৰ CWC মেম্বাৰসকলৰ লগত ভালকে আলোচনা হ'ল দলৰ মতে এই 3 মাহৰ চৰকাৰ হোৱাৰ পিছত ৰাইজৰ সন্মুখত আমি কি প্ৰতিশ্ৰুতি দি আহিছিল এইটো আমি কেনেকৈ পূৰণ কৰিব লাগে এই এনেকুৱা লাইনত আমি আলোচনা কৰিছো মতে আমি ৰাইজে যেনেকৈ আমাক মৰম কৰিছে আমিও মৰম দিব জানিব লাগিব এই কথাৰ ওপৰত গুৰুত্ব দি পেলাই আমি দলৰ মাজত আমি আলোচনা হৈছে আৰু ডিসিশন লৈছে যে ৰাজনীতিভাৱে আমি কি ডিসিশন লৈছে বা ইলেকশনত সময়ত কি প্ৰতিশ্ৰুতি দিছে সেইটো 10 ফেব্ৰুৱাৰীত আমি আৰম্ভ কৰিম মাটিৰ পাট্টা দিয়াৰ পৰা আৰম্ভ কৰি বা আমাৰ আত্মসহায়ক গোটৰ পইচা দিয়াটো আৰম্ভ কৰি বা ইয়াং ল'ৰা ছোৱালীসকলক যিখিনি গ্ৰেণ্ড চিন্তাই দিয়াৰ কথা সেইবিলাক প্ৰত্যেক কথা আমি এক্সিকিউট কৰিম 10 ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা আৰম্ভ হ'ব दा बिदिब्ला नैथि आपडेट्सआव थांदिनि नैथि आपडेट्सआ बेनो जोंहा CMAAA बे CMAAA नि फाइनाल डेटआ जोंहा ओंखारबाय जेरावनाखि CM लन जोङो CM लन होननानै मिथिनो मोनो बेवहाय जोङो फार्स्ट किस्तियावनो 1 लाख मोनगोन बेखौबो मामाया गावनि फेसबुक लाइभआव फैनानै शेयार खालामखाबाय जोङो 6 फेब्रुवारिनिफ्रायनो स्टार्ट जानानै 15 फेब्रुवारिनि गेजेराव जोबहैगोन आरोना जोङो मिथिनो मोनदों आं एसे क्लिप्सखौ होनानै होगोन फाइनाल डेटआ ओंखारबोबाय जायफ्रा एलिजिबल जागोन निश्चय मोननो थांगासिनो दङ बिदिब्ला रायजोफोर गोलाव खालामब्ला आङो क्लिप्सखौ होलांदिनि दिनैनि भिडिअखौ बा आपडेट्सखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনি এই আঁচনিখন কেতিয়াৰ পৰা আৰম্ভ হ'ব যাৰ জৰিয়তে ৭৫,০০০ যুৱকে 2 লাখ টকাকৈ আত্মসংস্থাপনৰ সুবিধা পাব আৰু প্ৰথম কিস্তিত 1 লাখ টকা লাভ কৰিব এই আঁচনিখন আমি 6 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে গুৱাহাটীত আৰম্ভ কৰিম তাৰ পৰা আমি প্ৰত্যেকটো অঞ্চললৈ গৈ অঞ্চল মানে ডিব্ৰুগড় তিনিচুকীয়া মিলি এটা জায়গা শিৱসাগৰ চৰাইদেউ যোৰহাট মিলি এখন সভা
6 ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা এই পুঁজি আমি বিতৰণ আৰম্ভ কৰিম আৰু 15 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখৰ ভিতৰত আমি সামৰণি মাৰিম